मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोखां जे बिपिएफनि हालोदा दिनैनि सानाव आवमा सोबनानै गोरोन्थाइ नांनाय दुम्बा बायदि जानानै फैबाय। बिथांमोननि जा केरेक्टार बे केरेक्टारा फाथि राननाय अमाफोर बायदिखा। गतिके बिथांमोना जोंनि मावनाय दांनायनि सायाव बुंनो मोन्थायानो गैया। सरासनस्रायै मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोखां जे बिपिएफनि हालोदा दिनैनि सानाव आवमा सोबनानै गोरोन्थाइ नांनाय दुम्बा बायदि जानानै फैबाय। गतिके बिथांमोननि जा केरेक्टार बे केरेक्टारा फाथि राननाय अमाफोर बायदिखा। गतिके बिथांमोना जोंनि मावनाय दांनायनि सायाव बुंनो मोन्थायानो गैया। बेसेबां कोटि कोटि थाखा बिथांमोना गोदो जाख्ल'बोबाय। बिक्रम दैमारिया हाग्रामानि जानानै 2900 कोटिनि जा लायबिलिटिस दङ बेखौ हिसाबखौ होबानो जाबाय। गावनो लायबिलिटिस मोननायनि धान्दाजों जोंनि पिपल दोलोआव हाबफैनो थाखाय टारगेट लादोंमोन। गतिके बेफोरबायदि मानसिनो लायबिलिटिस होनायनि बाथ्रायाथ' गैखाया, बिसोर जाख्ल'ग्रासो। बिथांमोना जा बुङो बुंबाय थाथों, बिथांमोना इसुआनो गैखाला। इसु थानायमोनब्ला दिनै डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंगौमोन, इसु थानायमोनब्ला दिनै इडुकेसननि बाथ्रा बुंगौमोन, इसु थानायमोनब्ला दिनै एक्सटेनसन जानाय गहपुरसिम जे जोंनिया एक्सटेनसन जालांबाय, गहपुरसिम गासै गामिफोरा उदालगुरि जिल्लायाव हाबजोब्बाय, बेखौ बुंनो हागौमोन। माब्लाबा ससियेल मिडियायाव बिथाङा बर' हारिनि बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुयो सार। बर' हारिनि सेन्टिमेन्ट थानाया बयनिबो थाखाय मोजां खोथा, खिन्थु सेन्टिमेन्टनि मुङाव हारिखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय बिपिएफनि जा खौलोबोर बाथ्रा, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव।